गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। सासे बिनानावा एसेबां रोंखा राखा फरायनो गोरों बुजिनो गोरों बैफोरबायदि बिनानावा दिनै गावनि जिउखौ माबायदि फोथैनानै लाखो हारसिं? सासे मानसिया माला थैयो? सासे मानसिया गावनि जिउखौ फोथैना लानाया सहज बाथ्रा नङा। सासे मानसिया माला थैयो आरो मानो थैयो? आसरित बाथ्रा। एसेबां मानसिफोरजों सिनायजानाय गोरों गावनो साननो हानाय एसेबां गोरों मुंदांखा बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि बिनानावा हारसिं माबायदि थैखो? बेनि उनाव मा दङ? सोरबाफोर मिथिगौ नामा? सोरबाफोर मिथियोब्ला प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मानो थैनाय? आङो निउसावसो नुदों बेफोरबायदि बिनानावा बेफोरबायदि जानानै थैबाय होननानै। जों अब्ला दिनै बे बिनानावनि सायाव बाथ्रा सावरायगोन। जियानो जा आङो गोबां दिन जाबाय इउटुबाव भिडिअ आपल'ड होयैया, सानथाम सानब्रै जालांबाय। आं मानो होआखै? आं मोनसे गुबुन जायगायाव दंफैयो। बेनिफ्राय भिडिअ बानायब्लाबो इउटुबाव आपल'ड होनो जोबोर प्रब्लेम। सानसे नांगौ मोनसे भिडिअ आपल'ड होनो थाखाय, नायबाय थानांगौ, जोबोद टेनसन जायो, नंगौना नङा? मोनसे भिडिअ बानायगोन आपल'ड होनो थाखाय सानसे नांगौब्ला बेसेबां टेनसन जागोन। बे माला आपल'ड जागोन माला आपल'ड जागोन बेखौ नायबाय थागोन। अब्ला बेयाव टेनसन लानाथ' जेबो लाब गैया। बेनिखायनो भिडिअबो बानायाखै, साइलेन्ट स्रि उन्दुबाय थादो, जिरायबाय थादो, बिन्दास दङ आं। लाबोगोन फंबायमोन, आंनो साननै सानथामसो नांबावगोन। गोबां भिडिअ लाबोनो दंमोन। दाख्लै जोंहा रंगल बर' ना मामोन, आं रंगल बर' बिथांखौ मानि थाखाय इन्टारभिउ लादोंमोन। दिनै रंगल बर'खौ जों मा नुनो मोनखो ना? आं गोबां बाथ्रा साननानै रंगल बर'खौ आं इन्टारभिउ लाखादोंमोन। बेनि बाथ्रा बुंनाय स्टाइलावनो आं दिनै आंनि साननाया जामारदो। आं बेखौ ओरैनो इन्टारभिउ लायाखैमोन। आं बेनि सायावबो नोंसोरनो बुजायनानै होगोन आं मानि थाखाय लादोंमोन बेखौ इन्टारभिउ। जियानो जा जोंहा बिनानाव ओरैबायदि दुखुनांथाव। दिनै जोङो निउसाव नुनो मोनदों, बर' निउसाव गावखौनो माने आनलाकि होनना बुंना लादों। एसेबां गोरों मानसिया माबायदि आनलाकि जानो हागौ? नंगौ बे बिनानावनि साननाया मायबा मोनसे एम, मायबा मोनसे थांखि दङमोन। बे थांखियाव बिनानावा सहैनो थाखाय गोबां खस्थ' बा जोबोर खस्थ' मोनदोंबो जानो हागौ। गोबां खस्थ' मोननानै बिनानावा मा बे थांखिसिम सहैनो हायाखैबो जानो हागौ। नाथाय बेफोरबायदि थांखियाव सहैनो हायाब्लानो मानसिया दि थैगोन बे नङाना। बे थांखियाव नों सहैनो हायाखै, नोंगो गुबुन चेन्ज खालाम, नोंनि साननाय हनायखौ चेन्ज खालाम, नोंनि फरायनाय नोंनि मावनाय दांनाय थांखियाथ' मोनसेल' जानो हायाना मानसिनिया। नों एसेबां फरायनो हाबायब्ला बे मोनसे एमाव नों सहैनो हायाखै, नोंनि जा थांखिमोन बेयाव सहैनो हायाखै, अब्ला बेखौ सोलायनानै गुबुन मोनसे एम लाफिन। मायबा मोनसे फिसा खामानिखौबो मावनानै मानसिया गोजौ लेभेलाव साक्सेस जानो हायोना। ना बिनानावखौ सोरबा बुंदों नामा नोंथ' बेफोरबायदि जागोन होनना बुंदोंमोन, नों माथो जानो हायाखै? नों जानो हाया। सोरबा इनसाल्ट खालामदों नामा? आरो सोरबा इनसाल्ट खालामनायावबोथ' बेफोरबायदि गोरों गथ'आ थैनो गोनां जेबो गैया। ना ओरैबायदि बिनानावनियाव मायबा मोनसे बेराम जानानै दङ, जाय बेरामखौ माने डक्टराबो फाहामनो हाया? बेफोरबायदि जादों नामा? बेफोरबायदि मायबा मोनसे गोसो सिङाव ओरैबायदि गिदिर बेमार जानानै दङ, गावल' मिथिगौ, रावबो मिथिया। बेनि थाखायबो बे बिनानावा गाव हारसिं आलायनानै थैदों नामा? बेफोरबायदिबोथ' सहसाव जाथावा। ना न'खरनि प्रब्लेम? नोंनि फरायनायाव नोंखौ गुबुन जब मावदो, फरायबाय थानांला, हाला, जों फैसा थाखा होनो हाला, बेफोरबायदि न'खरनि प्रब्लेम नामा? बिनानावा गावनि थांखिसिम सहैनो थाखाय नाजाबाय थानायावबो गेजेर ससेयाव न'खरनि प्रब्लेम नामा? बेफोरबायदि प्रब्लेम नामा? एसेबां सासे गोरों बिनानावा एसेबां फरायनायनि उनाव, एसेबां माने गासैजोंबो मोनथिजानायनि उनाव सासे बिनानावा गावखौ आनलाकिथ' मालाबाबो जाया मानसिया मालाबाबो आनलाकि जाया। एसेबां गोरों मानसिया मालाबाबो आनलाकि जाया। मोनसे नङा मोनसे गुबुना दुनिया नोंखौ कुजबि बुंगोन। दुनियानि बुंनायावथ' मानसिया थैथावाना, नंगौना नङा? थैगोन नामा दुनियानि बुंनायाव? नोंथ' जेबो गाज्रि खामानि मावाखै, नों फरायबायल'सो थादो, फरायनानै नों नोंनि थांखिखौसो होसोगासिनो दङ, बेयावथ' नों गाज्रि खामानि मावाखै। माबायदि थैथावना? काहानिया मा? मायबा मोनसे जोबोर गिदिर काहानि दं बेनि उनाव। ना फरायनानै ओरैबायदि जाबाय, फरायै मानसिया मा जागोन? हारसिं थायै थानानै माने ओरैबायदि खस्थ' मोनलांबाय ब्रेना,
बेफोरबायदि जाना थैदो नामा? सासे गोरों गथ' सासे बुजिनो गोरों गथ'आथ' फरायबाबो एबां माने गेहेराय सिङाव डिप्रेस जानानै मानसियाथ' थैनो हायाना। हायो नामा थैनो बेफोरबायदिबोथ' जाथावना आंनि साननाय बायदिब्ला। जोबोर साननो लागा। मानसिया माला थैयो? मानसिया हारसिं माला सुइसाइड जायो? माला सुइसाइड जायो? जेब्ला मानसिया सानै सानख'नो हाला, साननायाबो जाफुंला, सानै मानसिया मा जायो? ब्रेना ओरैबायदि मेङो। बे ब्रेनजों मानसिया मा जायो? साननानै माने बे ब्रेनखौ फेजेननो हाया, ब्रेना देरहायो। अब्लानिया मानसिया सुइसाइड जायो। सानै सानख'नो हायाब्ला, जेबो खामानि होला, अब्लानियासो मानसिया सुइसाइड जायो। अब्ला बैफोरबायदि मानसिया सानै सानख'नो हायै समावबो दिनैनि दिनाव गोबां इउटुबाव भिडिअ नायनानै मोनो। गोबां इउटुबाव भिडिअ नागिरनानै मोनो। सन्दीप महेश्वरारि आरो गोबां दंबावो। ओरैबायदि मोजां इउटुबार्स दंबावो। फैसा खामायनायनिफ्राय लानानै मानसिया मायबा मोनसे टेनसनाव गोलैना थानायनिफ्राय थैनो गोनांनिफ्रायबो बैसोरनि भिडिअ मोनसे नायोब्लानो मानसिया थैनाय नङा। सन्दीपनि इउटुबाव थांनानै मायबा मोनसे भिडिअखौ नायगोन ना 2 मिनिटनि, अब्लाबो मानसिया सुइसाइड जानाय नङा। बेफोरबायदिबो दिनैनि दिनाव भिडिअ दङ। एसेबां सानै सानख' हालायि ब्रेनजों जेनलायनाय एसेबां गोरों गथ'आ माबायदि थैखो? आंथ' मोनथिनो लुबैदो। बिसोरनि न'खरनि बिमा बिफा बा बिसोरनि न'खराव थांनानै मोजां सोङोब्ला मायबा नङा मायबा मोनसे जाहोन दङ आं सानो आरोना। सासे गथ'आ मानो बेफोरबायदि एसेबां गोरों जानायनि उनाव मानो थैखो? बार कुइसन जायो। बार बेल' नङा, सानै थैबाय। कटन कलेजनिफ्राय दाखालि बावैबो, बेबो नावकाटा एरियानिमोन। कटन कलेजनिफ्राय फरायखांनानै जोब्बाय। बेबो मा जाखो? बेबो सासे बेफोरबायदिनो आलिनानै थैबाय। आरो बेबो गरेस्वरनिनो खाथि बेबो बेफोरबायदि जानानै थैबावबाय। नोंसोर मा सानो? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो। नोंसोर मा सानो? मानो बेफोरबायदि थैखो? मानो बेफोरबायदि जादों? जोंनि एसेबां गोरों गथ' दिनै मा? बे नङा बे मायबा मोनसे जब मावनानैबाबो लाइफखौ माने थांना थानायनि लामा खालामनानै लानो हायो। बे मोनसे थांखिखौल'दि होसोथारनानै बे थांखियाव फेल जाबानो जों थैगोन, जों थैनांगौ, बे नङा। नंगौ, मानसिनि देहा सिङाव बायदिसिना बेराम आजार जायो। मानसिया उइक जालाङो, दुरबल जालाङो। फरायबो मानसिया दुरबल जालाङो, उइक जालाङो, मायबा मोनसे जानोबो हायो सिङाव। थेवब्लाबो माने बेफोरबायदि फैनो गोनां बिनानावमोन बा फंबायमोन बेफोरबायदि मालाबाबो हारसिं थैनाङा। सलुसन दङ, खोन्थानानै ला। मायबा मोनसे प्रब्लेम, नोंनि प्रब्लेमखौ शेयार खालामनानै ला। नोंनि बिमा बिफानो शेयार खालाम, खोन्थानानै ला। नोंनि लोगोनो खोन्था, आंहा बेफोरबायदि प्रब्लेम जाबाय, आं मा खालामनो, आं माबायदि बासायनो, आंनि गोसोआव माबा मोनसे बेमार जानानै दङ, आंनि देहायाव मोनसे बेमार जादों, आं बेखौ मा खालामनो, आं फराय दिनै बेफोरबायदिनो आं उन्दुलांनो हाला, बिराद बोरैबा मोनो आं खर'आनो उन्दुनो हाला, आं बेफोरबायदि जाबाय, आं फराय आं मा खालामनो। गोबां दिनैनि दिनाव यगा एक्सारसाइज खालामनानैब्लाबो नोंनि माइन्डखौ जों थान्दा कुल खालामनो हायो। एक्सारसाइज जोबो सानसेयाव नों आधा घन्टा एक्सारसाइज खालामनानै मोनसे जायगायाव हान्थु खरायनानै जिरायनानैब्लाबो नोङो नोंनि ब्रेनखौ माने कुल थान्दा खालामनानै नोङो माने मोजां लामाथिं आगान सुरफिननो हायो। बे ब्रेनखौ यगा खालामनानैब्लाबो। अब्ला बेफोरबायदि जायोब्ला माने दुखु मोनो, जानाङा, जाबाय नेक्स्ट बेफोरबायदि जानाङा, आं बेफोरबायदि सानो। सलुसन दङ, मोनफ्रोमबो माबानि सलुसन दङ। मायबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बेनि मायबा मोनसे सलुसन थायो। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।